अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव नैथि मुंख्लं दि जाब्रां जोलुर बादायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। चिरां जिल्ला बेंटल हालामनि सिङाव थानाय अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव दिनै गाजा गोमजायै नैथि खेब जोहोलाव मुंख्लं दि जाब्रां गोसोखांथि जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बे हाबाफारियावनो आलासि नुजाथिदोंमोन बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', एमसिएलए अमर बसुमतारी, हारिमु आफादनिफ्राय फावखुंग्रि कारिश्मा बसुमतारी आरो इउटुबार डक्टर आलफ्रेड बसुमतारी, मेहेर औवारी आरो बिथांमोनजों लोगोसे बड'लेण्डनि गल्डेन लांगुर क्लाबनि मटर साइकेल सालायगिरि बिथांमोनहा। दिनैनि गिबि खेब बादायलायनाया जादोंमोन खोरोमदाव क्लाब धालिगाव आरो जिबिएफसि गसाइगाव बिथांमोननि गेजेराव। अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिजों लोगोसे मार्टियार दि जाब्रां मेम'रियेल फुटबल ट्रफिनि खुंफुं आफादनि जानानै बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय, बयखौबो खुलुमबाय। जोंहा दिनै ग्रेन्ड अपेनिं सेरेमनि आरो बे ग्रेन्ड अपेनिं सेरेमनिया जानानै सोलिगासिनो दङ। जोंनि जे मानगोनां आलासि, गाहाय आलासि महरै लेंहरदोंमोन मानगोनां स्पर्ट्सनि इएम दावबायसा बर', बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो आरो बेजों लोगोसे एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि गोबां सोद्रोमाफोर दंफैयो आरो बेजों लोगोसे दि जाब्रां मार्टियार दि जाब्रांनि न'खरनि बिब'फोर, बिदाफोर, फंबायफोर आरो फिसौफोर दंफैयो। बेजों लोगोसे गोबां जोंनि गेजेराव माननि आलासिफोर नुजाफैदों। बिथांमोननि नुजाफैनायजों जोंनि दिनैनि हाबाफारिया जोबोद मोजाङैनो दाहालागि गेजेर नांबाय सोलिनानै आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव गोबां जाय रिंगु दामसाफोरखौ जों लिंहरदोंमोन, हांख्रायहरदोंमोन प्रग्रामखौ मेहेर गोनां खालामनो थाखाय, बिथांमोना नुजाफैनानै जोंनि गेजेराव गोबां मेहेर गोनाङै बे प्रग्रामखौ खुंफुंनायाव हेफाजाब खालामबाय। बेनिखायनो बयखौबो हामबाय होदों। दिनैनि हाबाफारियाव जायफोरा नुजाफैबाय बिथांमोननि बिहोमाखौ जों अरायसम गोसोआव लागोन, जों बावनाय नङा आरो उननि समफ्राव बेबायदि गोबां हाबाफारिफोर खुङोब्ला बिथांमोनखौ फैबावगोन होननानै जों आसा खालामदों। दिनैनि हाबाफारियाव गिबिसिन गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लादों जिबिएफसि बाजुगाव गसाइगावनिफ्राय आरो बेजों लोगोसे खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगाव बिथांमोनहा बाहागो लादों। दा खेलाया सोलिगासिनो दङ, हाफ टाइम बारलांबाय। दानिया जोङो दिनैनिफ्राय आराम्भ जानानै गाबोननिफ्राय सोलिलांबाय थागोन। खेलाया सोलिनानै 10 नभेम्बराव जोबथा जाहैगोन। फाइनाल खेला 10 नभेम्बराव जोबथा जाहैगोन आरो बे फाइनाल खेलनि देरहागिरिया 60,000 रां आरो जेननाया 30,000 रां ट्रफिजों लोगोसे मोनगोन। बेजों लोगोसे दङ बेस्ट प्लेयारनि मोनसे ट्रफि दङ, बेखौबो गथायनाय जागोन। बेजों लोगोसे 15 नभेम्बराव वमेन फुटबल कम्पिटिसन एक्जिबिसन बे दङ। बे वमेन फुटबल कम्पिटिसनाव बाहागो लागोन माजबाद हेल्थ क्लाब वमेन फुटबल टीम आरो बेजों लोगोसे क'क्राझार साइ फुटबल टीम वमेन टीम बिथांमोना बे बादायलायनायाव बाहागो लागोन। बेनिखायनो दोलै नोगोरै साफ्रोमबो स्पर्ट्सखौ मोजां मोनग्रा आरो जोलुर जोनाय बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनाय, बयबो जेन बै 15 थारिखआव जानो गोनां वमेन फुटबल कम्पिटिसन आरो बे कम्पिटिसनाव नुजाफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय। लोगोसे फाइनालावबो दोलै नोगोरै फैनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोनो खावलायनाय जाबाय। आं अन्थाइबारि जोंमा लाइब्रेरि आरो क्लाब बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय हामलायथि होदों। मानो होनना बुङोब्ला बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सासे बिर जोहोलाव दि जाब्रां एनडिएफबिनिफ्राय बिथांनि गोसोखांथियाव बे जोलुर बादायलायनायखौ खुंदों नैबे अन्थाइबारिनि गेलेग्रा फोथाराव। आं बिनि थाखाय बिथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिदों आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेबायदि हारिनि थाखाय बावसोमनाय बिर जोहोलावजो बिथांमोनखौ जों बिदिनो सिबिनांगोन। बिथांमोननि जि हारिनि थाखाय बावसोमनानै गालांनाय बे बेसेनखौ जों अरायसम बेसेन होनांगोन आरो बिथांमोना दिन्थिना गालांनाय जि लामा, बे लामाजों जों बयबो आवगायलांनांगोन। आं बेखौनो नैबे समाव बुङो आरो जोंनि जोलुर एबा जायखिजाया गेलेनाय, बे गेलेनाय बिथिङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जौगाहोनो थाखाय माखासे स्कप दङ। जों बावैसो सिगां ISPL खुंबाय। बे ISPL खुंनायनि गेजेरजों आङो फोथायदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि गामि गफायाव थानाय रायजो राजाफोर बिथांमोनाबो गेलेनायनि फारसे एसे सांग्रांथिखौ मोनदों एबा गेलेनो थाखाय एसे थुलुंगा मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गाहायै जोंनि जोलुर गेलेनाया जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिया मोनसे नेसनेल लेभेलसिम एबा हादोरनाङारिसिम सहैनायनि मोनसे लामाखौ मोनबाय। मानो होननानै बुङोब्ला बड'लेण्डनि जि जोलुर टीम
फुटबल टीम बेखौ उरिष्यायाव आई लीगनि जि टुर्नामेन्ट जाबाय थादों बे टुर्नामेन्टआव मोनसे दिन्थिफुंनाय मेच गेलेनो थाखाय जोङो अलरेडि हांख्रायनायखौ मोनबाय।